मोनसे बिग ब्रेकिं बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ उदखारि होनना बुंग्रा रनजित देखामुंनि सासे सुबुंनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर थिसनबाय। अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियनआ दिनै बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सासे उदखारिजों रुजुग्रा बजालि हायार सेकेन्डारि स्कुलनि फोरोंगिरि रनजित देखानि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर थिसनबाय। दायनिगिरि रनजित देखाखौ थाबैनो हमना साजा होनांगौनि आसाम सरकार आरो आसामनि डिआइजि बिथांमोननिसिम खावलायहरदों अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियनआ। जुदि दायनिगिरिखौ आसाम सरकार आरो आसामनि डिआइजि बिथांमोना हमना साजा होनो हाया अब्ला बिथांमोनखौ एन्टि बड' एबा एन्टि ट्राइबेल होनना साननाय जागोन होननानै फोरमायहरदों अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियनआ। नमस्कार, खुलुमबाय। दिनैहाय क'क्राझार पुलिस थानायाव अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि जानानै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ रनजित देखा मुंनि सासे कालप्रिटआ बजालि हाई सेकेन्डारि स्कुलनि पाठशालानि मास्टार बिथाङा जोंनि इउएन ब्रह्म जोंनि बड'फाखौ सन्त्रासबादि होननानै बुंदों, जेराव जोंनि इउएन ब्रह्म फादार अफ बड'सखौ आसाम गभर्नमेन्टआ एनाउन्स खालामबाय स्टुडेन्टस डे होननानै फालियो, जेराव दाख्लैसो 1 मेआव बिनि थैनाय सानाव दिल्लीयाव अमित शाह बिथाङा जोंनि इउएन ब्रह्मनि स्टेचु अपेनिं खालामबाय। लोगोसे इउएन ब्रह्मनि नामैनो मोनसे लामाखौ बिनि नामै मुं दोनबाय। बेफोरबायदि जोंनि हारिनि एकदम थैस' थांस' हारिनि खामानि मावनानै बिथाङा थैलांबाय। बेफोरबायदि सुबुंखौ सन्त्रासबादि होननानै बुंबाय। बे जोंनि बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव, जोंखौ बर' हारिखौ थाथिल' खालामदों। बेफोरबायदि मानसिखौ कालप्रिटखौ थाबैनो जोंनि आसामनि डिआइजि, आसामनि सिएम हेमन्त बिश्व शाह आरो क'क्राझारनि एसपि बिथांमोनखौ आं गुरै खावलायदों, बिथांखौ गोख्रैनो एट्रसिटि एक्ट आइननि दारै बिथांखौ हमनानै गोख्रैयै सास्ति होनांगौ, जेलाव सोनांगौ। जुदि बिथांखौ हमनानै सास्ति होनो हाया, बिथांमोना जोंनि आं साननानै लागोन हेमन्त बिश्व सार सिएम आरो जोंनि डिआइजि होन आसामनि पुलिस बिभागखौ जोङो एन्टि ट्राइबेल एबा एन्टि बड' होननानै साननानै लागोन। बेनोसै, गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनआ। बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, सीसी प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनआ कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, सीसी प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनआ। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनआव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि एमएस फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनआव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।